मोनसे खौरां बिजोङाव जेरै फोसावदोंमोन बाथ्रा बुंदोंमोन बेवहाय बुंनाय जादोंमोन जे एनडिबि आरो एबसु लोगो नांनानै बै समाव मानसि बा ससाइटियाव दावराव दावसि आरो ससाइटिखौ बुथारग्लुंनाय खालामदोंमोन नामा आं मिथिनो थाखाय आखायाव लागोन नाजागोन आङो मिथिनो थाखाय नैबे समाव बे थारैनो बेसेबां सैथो बे बाथ्राया बेखौ लानानैनो गोबां जों समाजारि बिजोङाव बुंनायखौ नुनो मोन्दों दा थारैनो टारगेट खालामना जों जुदि बुङोब्ला बिपिएफ राजखान्थि हान्जानि सासे दैदेनगिरिया बे बाथ्राखौ बुंदोंमोन जाय बाथ्राखौ लानानैनो गोबां सुबुंफोरानो फिनजाथाय होनायखौबो जों नुनो मोन्दों मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन थारैनो बे बाथ्राया बेसेबां सैथोथि दं दा बे बाथ्रानि सायाव आं बेखौनो बुंनो सानदों जि जोंनि सायाव एलिगेसन होनाय आबसु आरो एनडिबिआनो बे समाव गावथारदोंमोन मानसि बुथारदोंमोन होननानै बुंनाय बे नंखाय दिनै बे समावहाय जोङो जेब्ला सिजफायाराव फैयो सिजफायाराव फैखांनायनि उनाव जोंहा एनडिबिहानो मोनसे ग्राउन्ड रुल्स दङ गभर्नमेन्टजों होजाखानाय मोनसे ग्राउन्ड रुल्स बे ग्राउन्ड रुल्स बायदिनो दिनै एनडिबिआ थानांदों जोंनाव मोनथाम डेजिगनेटेड केम्प दंमोन क'क्राझाराव सेरफांगुरियाव मोनसे आरो बरबरियाव बाक्सायाव मोनसे आरो उदालगुरियाव मोनसे बे डेजिगनेटेड केम्पफ्रावनो जोंनि जिनाखि आर्म्सफोर दं बे आर्म्सफ्रा मोनसे स्ट्रं रुमावहाय दोनजानाय जादोंमोन आरो बे रुमावहाय साबिया जोंनाव मोनसे आरो गभर्नमेन्ट साइडआव मोनसे थायोमोन दा जों बबे आर्म्सखौ लानानै जों सोरखौ गावनो बे मोनसे कुइसन दा बेनिखायनो बे नंखाय आरो दिनै आबसुखौबो बुंदों दा आबसु बायदि मोनसे आफादा बे मोनसे स्टुडेन्ट अर्गानाइजेसन बिसोरो मालाबाबो मानसि बुथारनाय बा बेफोरबायदि भायलेन्सआव बिसोरो मालाबाबो मदद होफेराखै जों बेखौ गासैबो मिथिगौ रायजो राजाफ्रानो मिथिगौ बे नंखाय एलिगेसन होननानै आं दिनै बुंनो सानो गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफा एसर गिफ्ट्स हरनाय जागोन फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7,999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन